एनडिएफबिनि फाउन्डार बा एनडिएफबिखौ जोनोम होग्रा मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लानानै राजनैतिक पलिटिक्स खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव था। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा। बिटिसिनि बारग' सिइएम मानगोनां प्रमद बर' बिथांनि फंनैसो बाथ्रा। जों बर' माहारिनि गोबां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना, गोबां बर' फिसाफोरा प्रमद बर' बिथांनि बै समनि माखासे थासारि आरो दा बे समनि थासारिखौ रिलेटेड खालामनानै थगायसुला मुंजों मुं होनाय दिनै फोरमानबो मोनदों। प्रमद बर' बिथाङा माबायदि स्टाइलनि बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ थगायबोदों, जेराव रोखा रोखा गोथां फोरमान दङ। आरो मेजरलि नैबे मोनसे बाथ्राखौ आं दिनै रायखांबावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो सुजुग आरो सुबिदा मोन्दोंमोन। बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। नैबे बाथ्राखौ एमएलए एमपि जानो थाखाय, बिटिसिनि चिफ इएमजिएम जानो थाखाय, सोरनिबा गादिखौ सेख'नो थाखाय सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जेंनाया सुस्रांजाया, सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जायागौ मानि सोमावसारलांबाय थागोन। आरो जाय सानखालि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जागोन, बै सानखालि गावनि डायरिया फुल स्टप जागोन होननानै बुंदोंमोन। दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै समायखिरा लानाय सासे गोख्रों बर'नि दैदेनगिरिया थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों गावनि सुबिदा बाजिखौ मोननायनि थाखायनो बेफोरबायदि माखासे ड्रामाखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि सिगाङाव दिन्थिलांबाय। सासे इसेबां गिदिर हारि सेन्टिमेन्टेल बर'नि दैदेनगिरिया बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों माबोरैहाय नायनानै थाखो? बे बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहायबो गोबां एनडिएफबि ब्रादार्समोना हालाय हाफाय जानांबाय। बेराफारसेथिं एनडिएफबिखौ लानानै बिटिआर पिस एग्रिमेन्ट आरो बे पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिएफबिनि फाउन्डाराबो जोबथेसालियाव थाफिनबाय आरो गोबां एनडिएफबि ब्रादार्समोना जोबथेसालियाव थाफिननांबाय। अब्ला बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनायनि मिनिङा बहा थाखो? गावनि राजनितियाव थानानै गावनि राजनितिक केरियारखौ गोख्रों खालामनो थाखाय जोबोर मुखुब थांनाय 5 बोसोराव। बेराफारसेथिं बै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना मा जादों मा जायाखै जेबो खौराङानो गैला। जास्ट फर गावनि पलिटिकेल सार्थखौ जाफुंसार खालामनो थाखायनो बैफोरबायदि जाथावथारै नुथावनाङै माखासे नुथायफोरखौ जोङो थांनाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों नुनो मोन्दों। बेनि सायाव बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना दिनै सोंथि खालामनांगौ। सानबैसे बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेलजों जों इन्जयमेन्ट लालांबाय थानो? सानबैसे? बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जायो। नाथाय अब्लाबो एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय जोबथेसालियाव दोनहैजाफिननाय आरो गोबां मानगोनां एनडिएफबि केडार्सफोरा जोबथेसालियाव थानांनाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो जोबोद साननो गोनां बाथ्रा। दिनैनि बे समावबो गावनि बिदायानो गावनि फंबायानो गावजों गावनि गेजेराव थगायलायनानै गावबा गावनि मुलाम्फा लाग्रा बे जोलैनि सुबुङा जोंनि बे बर' हारिनि बिखायाव दासिमबो स्टेन्ड जानानै दङ। आरो गोबां थाखोनि गावनिखौल' मिथिग्रा, गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा आखुनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो नांनायनि बांसिन बाहागोनि सिस्टेमफोराव बाहागो लानानै सिस्टेमफोरखौ दैदेननो सामलायनो सुजुग आरो सुबिदा मोनगासिनो दङ। जेराव थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय जों बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां माखासे गेदेर गेदेर बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा पलिटिक्सनि गलाम जानानै, सोरबा पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै माहारियारि आफादनि गोथारथि मोनसे गोहोखौ सिगाङाव दोननानै पलिटिक्सनि खामानि मावना होनाय आन्दोयै गोबां फोरमान मोनबोदों। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा। मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौखौ लानानै सासेया सासेखौ दुसिलायनानै जास्ट फर गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानायनि अनगा जेबो नङा। आरो जाय 2009 मायथाइ समाव मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बांलादेश राइफला एरेस्ट खालामदोंमोन, बे समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ
सालायजागासिनो दंमोन। जोबथेसालियाव दिनैसिमबो थानांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ मानो बे 17 इयार्सआव जेलनिफ्राय उदां खालामनो हादिया? बे पइन्ट्सखौ लानानै बे पइन्ट्सनि बाथ्राखौ मिडियानि सिगाङाव बुंनानै रायजो राजाखौ फिन आरोबाव बुरखायनो नाजानानै गावबा गावनि पलिटिकेल बेनिफिट्स लानो नाजानाय बै माखासे गुनजेत आखुनि जों बर'नि पलिटिकेल लिडार्सफोरनि बै समनि माखासे थासारिफोरखौ जों गावबा गावनो गोथौ गोसोजों नोजोर होनानै सानहर, बेवहायनो जों गावबा गावनो हमदांनो हागोन। नाथाय सोंथिया बेसो बेरखाङो, जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युखौ सुस्रांना होनायनि थांखिजों थांनाय 2020-27 जानुवारियाव बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोनब्ला आरो बे बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टनि मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो सासे सिगनेटरि खालामदोंमोनब्ला बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरि जालायनानै मा जाहोनाव मानि थाखाय बे बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहायबो एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दोनहैजाफिनखो? बेनि गुबै डार्टि राजनितिकआ बर'नि सोर लिडार्सफोरनि मास्टार माइन्डजों फर्मुला रुल खालामजानाय दङ, जेराव जों बर'नि माखासे ओरैबायदि लिडार्सफोर दङ, नन सेन्स लिमिटेड दै, साथाम साब्रैसोल' गावबा गावनि गोसो सिङाव सुजुखुमानानै दोनखुमानाय माखासे सिमां थांखि हाबिलास। जानो हागौ मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां खालामनानै लाबोयोब्ला बै माखासे बर'नि नन सेन्स गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा बै लिडार्सफोरनि माखासे बाहागोफोरा गोमागोन। बै बाहागोफोरखौ बिसोर मोननाय नङा। बेनि अनगा जेबो नङा, मिथिबाय? बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन प्रमद बर' बिथांमोना जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोरा जेलाव जोबजानानै दोनजादों आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो एनडिबिनि मुङाव नांनानै थानाय दाय दन्द'फ्रा जुदि सुस्रांजायाब्ला जों बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव सिगनेचार खालामा, साइन होआ होननानै बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन एसेबां जुदि हारिनि सेन्टिमेन्टेल गोनां सासे लिडारमोनब्ला। नाथाय गावनि माखासे पलिटिकेल सुबिदाबाजिखौ लाग्रोनो थाखायसो बारसोमलाबायनानै हाखु दाखु बेफोरनि माखासे डार्टि पलिटिकेल प्लेन पलिसिफोरखौ खालामलांदों। बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना बे बाथ्राखौ दिनै गासैबो मिथिजोब्बाय। बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो जों बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय हाबाफारियाबो बहाबा गोमानानै थाबोबाय आरो बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव लिरनानै लाना फैनाय जाबाय मा? जों दिनै बयबो रोखा नुनो मोन्दों, फोरमान मोन्दों, कमप्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam। दिनैसिमबो बे बिटिआर ओनसोलनि आउटआव गोबां बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोन दङ। बे बुहुमाव जेसेबांखिनि बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोन दङ, मोनसे प्लेटफर्माव गांसे फिरफिलानि सिङाव थानो थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना सोमावसारदोंमोन। बे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा खौसे जानानै सोमावसारबोनायनि उनावहाय 1993 आव बिएसि, 2003 आव बिटिसि, 2020 आव बिटिआर। नाथाय दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा? जों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जाय थांखिखौ लानानै सोमावसारदोंमोन बै थांखिसिम सौहैनायनि गेजेराव जों माखासे एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्टफोरखौ मोननो हादों आरो बे पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों मोननाय जा मोनसे बिटिसि काउन्सिल, बे बिटिसि काउन्सिल जा मोनसे एरिया, बे एरियानि सिङाव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ लानानै जों दिनैसिमबो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेल इन्जयमेन्टखौ बै गासैबो साफ्रोम बर' फिसाफोरनो जोङो होनो हादिया। गोबां थाखोनि बर' फिसाफोरा दिनैसिमबो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि इन्जयमेन्टखौ मोनाखै। दा बेफोरबायदि नायबाय थानोसै बर'नि आद्रा जानानै थानाय जा सिमां, जा थांखि, बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि माखासे पलिटिकेल पावारखौ बाहायनानैनो जोङो
सानसे बेलासे जाफुंसार खालामनानै लानो हानांगोन। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन? गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै बर' बिमानि।